जोङो आखाइ खबनानै बयबो रोजाबदिनि बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर जिसुआ लिंहरबाय जों बयखौबो आखाइ फायखन फायखन गावनि गोजोन देरायाव जिसुआ लिंहरबाय जों बयखौबो आखाइ फायखन फायखन गावनि गोजोन देरायाव बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर दानिफ्रायनो थामथिम जानानै आगान सुरखा जिउआव गोजोन होग्रा जिसुनि अनगायै रावबो गैया दानिफ्रायनो थामथिम जानानै आगान सुरखा जिउआव गोजोन होग्रा जिसुनि अनगायै रावबो गैया बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर बयबो खौसे जानानै जिसुखौ खुलुमनिफोर बारस'बाय अननानै निमाहा खालामदो दामनाय गैयैखाय एसे माबायो ओंखायनो आरो सेरजा दामियाबो आं बिराद गोबाव जाबाय दिनैसो फार्स्ट दांदों दा बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय जिसुआ बाख्नाय जाथों आन्दायगाफोर जाय बे हाबा जानायनि उनावबो बे गथ' गथाय मोननाय उनाव एसे इसोरनो अननाय मोनबाय सानसे समाव फिसायनि मोदोमाव फिसा सिथर जानानै मोदोम गंसे खुरिया बेमार जाबाय बे दिननिफ्राय बिसोर गावनि फिसायखौ अनासै फिसायखौ बियो मुगैबाय मानोना बियो बुंबाय नों आंखौ थगायनासो हाबा लादों सेंग्रा समनिफ्राय नोंहा बेबायदि बेराम दंखायोमोन अब्ला फिसाया बुंदों आं बेबायदि बेराम गैया नाथाय बिसिया फोथायासै जाय बे मास्टार साख्रि मावदोंमोन रिटायार जाबाय बिनि पेन्सनखौबो बिनि एटिएमखौबो बिनि सम्पतिखौबो गासैखौबो हिन्जाव गावनि नामाव लिरजोब्बाय गावनि नामाव गासैबो लाजोब्बाय जाय खुरिया बेमारजों फबनाय बे मानसिखौ मोनसे दुब्लि सेराव बेबायदिनो उखुमजों होनानै बेखौ बे जायगायावनो दोनहैबाय नों बाहाय थानांगौ फिसाया सान हर गाबो इसिग्राम अनलायनानै लाभ मेरिज जादोंमोन बिसोरो दिनै गथ' गथाय देरनाय उनावबो बिसिया गावनि फिसायखौ दिनै बे नेवसिबाय नाथाय हाबानि समाव समाय लादोंमोन दुखुआवबो सुखुआवबो नोंखौ अनगोन बै समनि समाय लानायखौ बावजोब्बाय गावनि मोदोमखौ गावनि देलायनायखौ गावनि सम्पतिखौ बेखौ गेदेर खालामनानै दिनै बियो सासे ख्रिस्टानब्लाबो दिनै गावनि फिसायखौ मुगैनानै आन्दायगाफोर दिनै बे बेमारि होननानै मुगैबाय नाथाय जोङो आन्दायगाफोर जानो हागौ सोरबा दहायबो सासे जाय आब'आ फिसायजों दिनै बियो रायज्लायजाया फिसालायासो सानफ्रोमबो बेखौ बेबायदिनो हस्पिटालाव लांनांगौ फिसाला देरबाय
अन्थाव फोथाव फिसाला देरबोबाय दिनै बिनि फिसाया दिनै बेखौ फंसे गोदै बाथ्रा रायलाया फंसे गोदै बाथ्राजों बिसिखौ गाबज्रिया बै समनि हाबा लानाय बै समनि अननायनि बहा थांखो दिनै बिसिया गोबां दुखुजों दिनै बाहाय फैदों बिनि मोदोमाव जेरै बेबायदिनो बिनि बिगुरनि सेनांनाय बेसेबां दुखु जोंनि न'खर संसार जानाय बेनो नामा इसोरनि मुङै समाय लानानै हाबा लादोंमोन जाय इसोरखौ सिगाङाव दोननानै जुलि जादोंमोन बे जुलि जानायखौबो फैमाल खालामबाय नाथाय बेखौ अननाय होना जानांगौ मोदोमनि थाखायल' अनदों नामा मोदोमनि थाखायल' अननायखौ बेखौ अननाय होना थार अननाया जिउआव इसोर थाब्लासो संसारनि अननायाव मुगैनाय दं संसारनि अननायाव हिंसा दं संसारनि अननायाव बोराबनाय नायनो हायै दं नाथाय इसोरनि अननायाव अराय सम जोबनो रोङै आरो बाहाय गोजोन आरो गोथारा दं दिनै ख्रिस्टान सुबुंब्लाबो दिनै बे गावनि फिसायखौ नाथाय मुगैबाय सान हर गाबो बियो दाहोनाय ओंखाम संनानै हैनाङो बेबायदिनो गावनि थाखा फैसाखौ लानानै देलाय मालाय बे हारसिं थाङो बेरायो बिमानि बाथ्राखौ लानानै फिसाला आरो फिसाजोआबो बे बिमानि बाथ्राखौ लानानै बिफाखौ मुगैबाय बिफाखौ गैयानो थैबाय होननासो बुंबाय बेसेबांबा बोसोर 6-7 बोसोर बेबायदिनो बिसोरो गुबुन जाबाय फिसाइया बैबायदि गोदाव सोराव मोनसे जायगायावसो लुजाना दोनजाबाय गाबबाय दिनै बेखौ रावबो आय होनग्रा गैया गावनि बिसि थासेयावबो बिसि फिसा थासेयावबो फिसाफ्राबो दिनै अननाय गैला दिनै बेनिखायनो बे गाबदों इसोरनावल' बे आर'ज खालामदों सानसे बे जायगायाव रिटिक जादोंमोन बे गामियाव जायफ्रा जुदि रिटिकआव बाहागो लाया 5,000 जुरिमाना बेनिखायनो बयबो फैजोब्बाय आरोबाव बे दुखुआव गोलैना बे बेमारि मानसिखौबो लानानै फैदों आरो बे बेमारिखौ जेब्ला लानानै फेलाव दोनदों हाजार हाजार मानसिफ्रा रिटिकआव सानब्रैनि रिटिकआव बाहागो लादों बियो बेखौ थेलायाव दोननानै अब्ला बे थाइजौ बिफां सिङाव दोनदों सोरबा बेनो दान होदों सोरबा रुथि होदों नाथाय दिनै बिनि फिसाफ्रा नायखानानै सिनाया बेखौ कम्बलसे बायजोबनानै थादों गोबांनि अनलायनाय गोबां बिसिफोरनि अनलायनायखौ नुनानै बे गाबदों नाथाय फिसाइ दंब्लाबो फिसाइखौ नुयै बादि बियो एरखेनाय बिसिया गिर्जायाव रिटिक खालामदों नाथाय गावनि फिसाइखौनो बियो मुगैनानै इसोरखौ खुलुमना बहा मोनदों बेनिखायनो नों बिन्दुआव नोंनि बावगोनखौ गालांनानै नोंनि सुथुरजों नोङो सिगां बेंलायग्रोहै बिनि उनावसो नोंनि बावनो गोनांखौ बावहै नों लाख थाखा दान होनो हागौ हाजार होनो हागौ नाथाय नोंनि सुथुरखौ नोङो जुदि निमाहा होनो हायाब्ला नोंनि इसोरनि बारा बहा आन्दायग्राफोर जेब्ला बियो बे समाव हिलिं खालामबाबो बियो गसंनो हाया मानो बियो बिष्णु हासै जाग्रा थैनायनि समाव माब्ला नेगासिनो खुरियाजों लोगोसे आरोबाव बेनाव थाबायनो हायै जाबावबाय सानब्रैनि उनाव जेब्ला इसोरनि बोसोना गोथार जिउआव हलि स्पिरिटआ जेब्ला बे हिन्जावनाव आरो गथ'फोरनो हाबो जेब्ला बिसोरनि जिउआव साननाय फैखाङो नोंखौ बै समाव समाय लादोंमोन दुखुनि समाव आं नोंखौ अनगोन सुखुनि समाव आं नोंखौ अनगोन जेब्ला रिं सेरेमनि जानाय समाव आरो जेब्ला आगथाम सानाय समाव समाय लादोंमोन आं नोंखौ अनगोन बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आं समाय लायो दिनै आं नोंनि बिहि जानानै नोंनि लोगोरि जाना आं नोंखौ अराय समाव अनगोन बै बाथ्राखौ जेब्ला फादार रायखाङो अब्ला गोसोखांदों बियो दिनै आंनि फिसाइखौ आं दुखुआवबो अननांगौमोन सुखुआवबो अननांगौमोन दिनै आं गावनि देलाय मालाय गावनि रंगिना संगिनाखौल' नागिरनानै एकसमनि सलिदा सातफोराव लिरनाय दं इसोरा सानैखौ नाया इसोरा नोंनि महरखौ नाया मैखुनखौसो नायो एकसमनि सलिदा सातफोराव दिनै बे गावनि महर मोखां बिजलाव खानाय स्ट्रिक खालामजानाय बेबायदिनो देलाय मालाय बेबायदिनो बियो सिख्रि लाना बेरायनाय सिख्ला बैसो बायदि बे दाबो बेरायबावनाय गथ'फ्रा देरबाय लावबाय जेब्ला बे रिटिकआव बाहागो मोनो इसोरनि बोसोनखौ खोनासङो अब्ला बे जोबनायाव बे गोसोखांदों आं मा मावलांखो जाय आंनि फिसाइखौ आं निमाहा होनो रोङासै अननो रोङासै अब्ला गोसोखांदों मानोना आइजोफोरनि सोमोन्दै बुजायदोंमोन सासे महिला जानानै सासे बिमा जानानै माबायदि जानो बेफोरनि सोमोन्दै बानजायनायाव बिनि मैखुना हाबबाय
अब्ला खोरखिजों नाहरबाय थादों बियो फादारा बुंदों नों सोरखौ नाहरदों बिनानाव नों मानो नाहरबाय थादों बे ग्रुप जानायाव बिनायाव थादों बे ग्रुप जानानै अनलायनायाव बिनायाव थादों बिदि बुंनायाव बे गाबना बुंदों फादार बै आंनि फिसाय बै थाइजौ बिफां सिङाव दङ आं बेखौ अनाखिसै आं बेखौ फिसायखौ दिनै नायनो हायैबायदि 6-7 बोसोर जाबाय मा बे नोंनि फिसाय दिनै बेखौ आङोबो नोंनि फिसाय होननानै मिथियामोन सोरबा बबेबा जायगानि भिखारि मानसि सानदोंमोन नों दिनै फिसाय जाना फिसायनि खाथियाव थाया थां बिनानाव बे समाव दानो नोंनि फिसायखौ नों निमाहा हो अब्लासो नोंनि जिउआव गोजोननायखौ मोनगोन अब्ला फिसाला आरो फिसाजोखौ लानानै फिसाफोर नोंफोरनि खाथियाव फैदो गिर्जानिफ्राय ओंखारनानै बै बाहेरायाव थानाय थाइजौ बिफाङाव बेबायदिनो थाइजौ बिफांनि सिङाव टेलाव थानाय बिसोर थांनानै बिसोर बुंबाय आंखौ निमाहा होदो बाबु बिफा नानि बिमा आंखौ निमाहा होदो आं नोंखौ गोबां बोसोर अनाखिसै बियो टेलाव उन्दुदोंमोन सोरनि राव खोनादों नायबाय बिसि माब्लाबाबो सानाखै बे गाबबाय थादोंल' बिबाय थादों इसोर नों आंखौ अनहरदो इसोरानो गाबदेदों 6-7 बोसोर बिनि उनाव इसोरो बिनि बिनायखौ खोनासंबाय अन्थाइ बिखा बिसि अन्थाइ बिखा फिसाला फिसाजोफ्राबो बिनि खोथा बाबा जों नोंखौ अनाखिसै बाबा निमाहा होदो बाबा बिसिया बुंदों नांगौबा नोंनि बेरामा आंनाव फैथों नोंनि बे खुरुखु जालाया आंनाव फैथों आं गेदेर पाप मावबाय फिसायखौ जेब्ला निमाहा लायो गोमालायो खुसिजों गाबनो बुंनो हायाखै आयौ इसोर सोरगो रायजोआ बेरो नामा बेसेबांबा बोसोरनि उनावहाय दिनै आं गावनि अनजालि फिसाखौ मोनफिनबाय गोजोननायजों बे गावनि बेरामा मा जादों मिथियाखै जेब्ला बिसोरो बिसि फिसाय फिसाला जेब्ला गोबालायनानै निमाहा लायो फिसायखौ गाबै गाबै निमाहा बियो फिसायखौ खुलुमो जेब्ला गथ' गथाय गोबालायनानै निमाहा बियो बे समावनो जाय जिसु ख्रिस्ट' बिसोरनि गेजेराव फैनानै अन्जागाफोर बिनि मोदोमा स्लिम जाबाय हालेलुया हालेलुया नायदो निमाहानि गेजेरजों अननायजों जिसुआ थाफैबाय निमाहानि गेजेरजों दिनै जिसुआ बिखौ मिराकेल खामानि मावबाय हिलिं जाबाय बिनि मोदोमा स्लिम आरो बेनिफ्राय बे दुप्पुं गसंबाय गोबां मानसिफ्रा सोमोनांबाय बिसोरनि बिसि फिसायनि अनलायनाय बयबो गामिनि मानसिया गाबजोब्बाय मानो इसोर गेदेर खामानि मावबाय मानो निमाहानि गेजेरजों बे 7 बोसोर जेरै बे खुरिया बेमारजों बुंफबनाय बिनि बिगुरनि बेरामा थांना हमबाय बेनिखायनो अनजागाफोर जोंबो दिनै खाथिनि मानसिफोरखौ सोरखौबा दुखु होनाय सोरबा आइ आफाखौ दुखु होनाय गोसोखां जानो हागौ सोरबा गारबोनाय न'आव बेखौ गोसोखां नोंनि फिसायखौ गोसोखां नोंनि आइ आफा बिदाखौ बिसोर जेबो दुखु मोननाय दंब्ला बे गासैखौबो नोंसोरो गोसोआव दालासै गावखौ जेरै जों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो पापिब्लाबो जेरै जों गावखौ होनोब्ला बयखौबो गुबुन बिदा फंबायखौबो गुबुन धोरोमनिखौबो गुबुन डिनोमिनेसनखौबो बयखौबो गावखौ बायदि अन एकजननि तिनिदा पन्ध्रफोरनि दं सोरबा गावनि बिदा फंबायखौ मुगैग्रा साफ्रोमबो मानसि बुथारनाय गावनि बिदा फंबायखौ मुगैग्रा साफ्रोमबो मानसि थानाय पाप अनजागाफोर बे बाप्टिस्ट बे लुथारेन बे हिन्दु बे ख्रिस्टियान बे बाथौ बे ब्रह्म बे कार्तिक होननानै गावजों गाव मुगैबाय निन्दिलायबाय नों इसोरखौ खुलुमदोंब्लाबो सोमोनांथाव मिराकेल खामानि मावदोंब्लाबो नाथाय नोङो जेरै सोरबा बिदा फंबायखौ मुगैदोंब्ला बे मानसि सिथारग्रा बेनिखायनो अनजागाखौ रावखौबो दा मुगै बयखौबो नोङो गावखौ जेरै जोङो पापिब्लाबो गुन्दाब्लाबो जों अनोब्ला बयखौबो गावखौ बायदि अन अब्ला इसोरा बेखौ बांसिन होगोन हालेलुया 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 बेनिखायनो अनजागाखौ दान्दिसे नोंसोरो गावनि जायगायाव थाना हान्थु खरिनानै गाव गावनि गारबोनाय सत्यफोरखौ गोसोखां आरो नों बे समाव जिसुखौ दांगोन गोसोखां आखाइ खबजों मेगन मोसे हे जिसु नोंनि जोबनो गैयै अननायखौ जोंनियाव हरदो फोरबो
गोथार जिउनि बोलोजों जोंखौ सुफुंनो फोरबो जों माब्लाबा गावनि आइ आफाखौ दुखु होबाय गावनि बिदा फंबायखौ जों दुखु होबाय खाथिनि मानसिखौ जोङो गाज्रि बुंबाय बे गासै मावबोनाय पापफोरनि थाखाय जोंखौ निमाहा होदो फोरबो नोंनि सिगाङाव जों गोबां दाय मावबाय नंखाय बाथ्राफोर बुंबाय गावनि बिसि फिसायनि सायाव जों दुखु मोनलायबाय बिमा बिफाखौ जों दुखु होबाय जोंखौ निमाहा होदो फोरबो आयै आं नोंखौ माब्लाबा अननो रोङाखिसै आफा आं नोंखौ माब्लाबा अननो रोङाखिसै आगै आब' आदा आं नोंखौ माब्लाबा रायबाय बुंबाय बे गासै मावबोनाय पापफोरनि थाखाय बे गासै दायफोरनि थाखाय आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो फोरबो नोंनि जोबनाय अननायखौ जोंनि गेजेराव हरनानै जोंखौ अननायाव दोनदो अननायनिबो देरसिन जेबो गैया जेराव अननाय बाहाय इसोर दं जेराव इसोर बाहाय अननाय दं बे गासै मावबोनाय जोंनि बोराबनाय रागा जोंनाय बे गासै मावबोनायफोरखौनो अननानै निमाहा होदो फोरबो जोंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो खाथिनि मानसि आंखौ निमाहा होदो गासै मावबोनाय पापनि थाखाय जिसु नोङो निमाहा होदो जिसु हालेलुया जिसु हालेलुया फैदो जिसु जोंनि न'खराव फैदो फैदो जिसु जोंनि मिखुना बासाला फैदो फैदो जिसु आंनि मिखुना थानानैनो आंखौ अनखांदो हालेलुया जिसु दाना नोंसोर बयबो गसंनानै गावजों गाव देरसिनखौ खुलुमदो गावजों गाव गोबालायदो अननानै बयबो गसं बयखौबो सिनायब्लाबो सिनायाब्लाबो अननानै गोबालायदो